खुलुमबाय जेनेखि चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजा जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेमाव गोलैनानै दं, सिरियास प्रब्लेमाव गोलैनानै दं, बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे गोनांथार इनिशिएटिभ लानो नागिरदों। बेनो जाहैबाय जाय बिथांमोना सिरियासलि मेगननि बेमाराव गोलैनानै दं, बिथांमोननि थाखाय जोङो रुनिखाता ओनसोलाव आरो हाथिसार ओनसोलाव मोननै जायगायाव फ्रि आइ चेकआपनि 7 तारिखआव रुनिखातायाव हिरिम्बा हलाव आरो 8 तारिखआव हाथिसाराव PHC प्लेग्राउन्डआव जोङो थिक खालामनाय जादों। फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगोनो बे जेनेखि फ्रि आइ चेकआप बियो सोलिगोन। अदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेट्रालायाजों लोगो नांनानै जोङो बे फ्रि आइ चेकआपखौ बानायनाय जादों आरो चेकआप खालामखांनायनि उनाव जाय बिथांमोनखौ जोङो अपारेशन खालामनांगौ होननानै जेब्ला मोनबाय, बिथांमोनखौ जोङो फेस वाइज गासैखौबो 10 जन करि फेस खालामनानै जोङो अदालगुरियाव लांनानै अपारेशन खालामनानै लानानै फैगोन आरो आसा खालामो जोंनि चिरांदुवार ओनसोलाव थानाय गासैबो मेगननि बेरामाव गोग्लैनानै थानाय रायजो राजा बिथांमोना फैगोन आरो चेकआप खालामनानै लागोन। केम्पआ जोङो रुनिखातायाव हिरिम्बा हलाव 7 तारिखआव फुंनि 9टानिफ्राय जागायगोन आरो हाथिसारनि PHC प्लेग्राउन्डआव फुंनि 9टानिफ्राय जागायगोन 8 तारिखआव। दा जोंना बेनो थांखिया कि चिरांदुवार ओनसोलाव जाय बिथांमोना फैसा गैयैनि थाखाय अपारेशन खालामनो हायाखै, मेगन नुवाखै, बिथांमोनहा थारमाने सासेबो मेगन नुवाबालानो थानो नाङा। जोङो थांनाय सप्तायाव 7 अपारेशन खालामनानै लाबोबाय। जाय बिथांमोनहा 3 बोसोर 4 बोसोर फैसा गैयैनि थाखाय अपारेशन खालामनो हायाखैमोन आरो बिथांमोनहा 3-4 बोसोर जेबोखौनो नुवाखैमोन। बुंनो थाङोबा बिथांमोनहा खानाखौनो जोङो बुंनांगौमोन। दा अपारेशन खालामखांनायनि उनाव बिथांमोना बे जेनेखि सोमखोर जेनेखि जोंनि समायना बुहुम बेखौ बिथांमोना नुफिननो हाबाय। जाहाथे जोंनि चिरांदुवारनि जेसेबां बेबायदि प्रब्लेमाव भुगिनानै दङ, बिथांमोना सासेबो बेबायदि मेगननि प्रब्लेमाव जुजिनांनानै थानाङा, बेनि थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। अपारेशना 100% फ्रि। जोङो चेकआपनि थाखायबो उनाव लांफिनो। अपारेशन आरो ग्लास आरो मेडिसिन आरो चेकआप लांफिनबावनाय गासिबो फ्रि अफ कस्टआव बानायनाय जागोन। बाहाय खुनु थाइसेबो फैसा होनाङा। दा बिनि थाखायनो आं गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों लैहोर फैनांगौ आरो गाव गावनि मेगननि प्रब्लेमखौ सल्युसन खालामनानै लानांगौ।